खुलुमबाय लोगोफोर। गोबां सम जालांबायमोन आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। जाहोना जाबाय आं जाय एपजों भिडिअखौ बानायो बे एप्सआ प्रब्लेम जादोंमोन आरो बेनिखायनो लाबोनो हायाखैमोन। आंनाबो मैयासो फैदों आरो बे कार्टुना गोबां नाजाबाय थादोंमोन थेवबो फैयाखैमोन। बिसोरनि माबा खामानिफोर सोलिबाय दंमोन खोमा आरो दा मा जादोंमोन बिसोर गाव डेभेलपारफोरासो बुंनो हासिगोन आरो बानायग्रा डेभेलपारफोरा। जोंफोरथ' जेनेबा एप्सनिफ्राय कार्टुनखौ लानानै केरेक्टारफोरखौसो माने अलरेडि थाखानायखौसो जोंफोर लाबोनानै माबा होयो नालाय, भइस होयो, एडिट खालायो। नाथाय जाय बानायगिरि बिसोरसो मेन नालाय, बिसोर नङाब्ला जोंफोरबो गैया। बे डेभेलपारफोरा बानायनानै होनायखायसो जोंफोरबो बानायनो हादों। बिसोर नङाब्ला जोंबो लाबोनो हाया कार्टुनखौ। एप्सआनो प्ले स्ट'रनिफ्राय माने गोमाना थादोंमोन आरो माने सिम्पोल लेंगुवेजआव बुंब्ला बुजिनो गोरलै रावाव बुंदोंब्ला गोमाना थादोंमोन बुंनांगोन आरो ना। माने गैया जाना दंमोन प्ले स्ट'राव, जों जेरावबो नागिरबाबो मोनाखैमोन। दा मोनबाय, साननै सानथाम जाबाय फैनाया। बेनिफ्राय आंनाव फैयाखैमोन आरो मैयासो फैदों। जायखियानो जाया माने बिसोरनि एप्सआबो जेबो जानाङा आरो जोंनि कार्टुनाबो जेबो जानाङा। माने सेम आरो ना, बे टुइनक्राफ्ट कार्टुना जेबो जानाङा, जाहाथे बिसोरबो मोजाङै सोलिबाय थाथों, जोंबो मोजाङै सोलिबाय थाथों। बिसोर दंबासो जों दङ, जों दंबासो बिसोरबो दङ आरो ना, डेभेलपारफोराबो। बेनिखायनो मोजाङै थाजानो लुबैयो बे कार्टुननि एप्सखौ, जाहाथे नोंथांमोनाबो भिडिअफोरखौ नुनो मोनबाय थायो। माने बेफोरबायदि जाबायानो थायो गेजेर गेजेर, माने कार्टुनखौ एप्सखौ माबा होयो नालाय, बिसोरो आपडेट खालायो नालाय, बेनिखायनो गेजेर गेजेर बेबायदि जायो आरो माब्लाबा फैया जायो, माब्लाबा केरेक्टारनि प्रब्लेम मोनो, माब्लाबा एप्सनि प्रब्लेम जायो। बेफोर सोलिबायानो थासिगोन आरो लोगोफोर एसे गेजेर गेजेर। थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा, गोबाव जानायखाय आं होनो हायैखाय। दिनै आङो दा होबाय कार्टुनखौ, नोंथांमोना नायलांदो। बेखिनियानोसै आरोना लोगोफोर। दे होमब्लालाय कार्टुनखौ नायलांदो, भिडिअखौ। मा खुगाजों पापा मा गोसोजों आंखौ बेबायदि बुंनो हागौ आंनि न'निफ्राय ओंखारलां होननानै? मानो पापा? जाय फिसाखौ नोङो फेदेरबाय फोलावबाय, उन्दैयाव नोंनि आखाइ हमनानै आङो थाबायोमोन, नोंनि फाफ्लियाव गाखोयोमोन, नोंजों गेलेयोमोन, बे फिसाखौनो नों दिनै आंनि न'निफ्राय ओंखारलां होननानै जाबाय पापा। नोङो इसेबां उन्दै बिखा माबोरै जानो हागौ नों पापा? जाय फिसाजोनि महरखौ सानसे नुवाब्लानो गाख्रबला बायोमोन, अबाव थांदों अबाव माखौ, एसेबां मानो गोबाव मानो दाबो फैया होननानै बेसे केयार खालायोमोन। मा जादों मा जायाखै, फैसा दंना गैया, मा नांगौ मा नाङा, मा गाननो, बेफोरखौ बेसे केयार खालायोमोन। सानसे समाव माने आंनो गासैबो जोबमोन, आंखौ एसेबां अनोमोन। दिनै बे बिफायानो आंखौ गारहरबाय न'निफ्राय। माने अननाया मा दसेनिल' नामा? दसेनि थाखायल'? बिफायानो बिब्दि नामा? मानसिफोरा थारखौनो बुंमारो, बिफायानो बिमा जानो हाया होननानै। बिमा जानायब्ला बिमाया गुबुन जायो, गावनि फिसानिख्रुइ रावबो गिदिर जाया। नाथाय बिफाफोरा बेबायदि नङा खोमा। दिनैसो बुजिबाय आङो। आगोल रायोमोनबाबो आङो जेबो मोनामोन, नाथाय न'निफ्राय एंगारहरबाय आंखौ। बिफाखायनो आं मारदों, हिनजाव गोदान मोननायखाय। हौवा मानसिया बिदिनो खोमा, हिनजाव मोनबा बावगारजोबो। नाथाय पापा, आंबो नोंनिनो फिसाजो, नों जेरै आंबो बेबायदिनो ओंखारलांगोन आं न'निफ्राय, ओंखारलांगोन आं, देखायगोन आं ओंखारलांगोन होननानै। नै ओंखारलांसै आं दिनैनो, दाहाय थांगोन आं। नाथाय ओरैबायदि फैगोन, मिथिखा, नुगोन नोंसोरो आं ओरैबायदि हाबसनफैगोन बे न'आव, मिथिखा। खालायगोन आं माबा मोनसेबाबो खालायगोन आं जुदि सान्थियाव थानो मोना, नोंसोरबो सान्थियाव थानो मोना। नों आंखौ हगारबा मा जानो? आंहाबो मोन्थाय दं, आंबो आयेननि हेफाजाब लागोन, मिथिबाय? आयेननि हेफाजाब लागोन आंबो समाजनि हेफाजाब। नायबायल' था आं मा खालायो। मोजांजोंसो मोजां आरो गाज्रिबा आंबो गाज्रियानो। नों आंखौ पापा गाज्रिजों बेबायदि खालायदों ना? गाज्रि दावजों गाज्रि आखल देखायनानै गाज्रि खालामना नों आंजों, होनबा आंबो नोंजों गाज्रियैनो खालायगोन। नायबाय था, आंबो टिम्पोलसो आरो नोंनिनो फिसाजो। मोजां गाज्रि नोंनिफ्रायनो सोलोंना लादों पापा। नायबाय था दा आंबो मा खालायो। पद्मा, मा आदा? माबा आंनि रुमाव बे आंनि गामसा आरो सार्ट लंपेन्ट बेफोरखौ गारना दोनदोंमोन आं। बेसेबा सम जाबाय सुवाखैमोन, सुगोन होननानै। अबाव थांखो, नों सुनो लांदों नामा? आं लाङाखै, सोरबासो लांदों सुनो। सोरबाया माने टबि फैदोंमोन नामा जिखौ लांनो? टबि नङा, आसोल टबियानो लांदों। आसोल टबि? सोर? आब' दिसा लांदों सुनो, गोग्लैना थानाय नुनायखाय। हे, दिसाया लांदों आंनि बे गाज्रि सिखौ सुनो?
मानो लांनो होखौ नोङो बेखौ? आरे मा मिथिगौ मालाय गावनो सुनो लांबायबा। नोंनि थ' गाज्रि जिखौ सेवग्लिलायनाय मोनामसुग्लिलायनाय रुम सिङावनो दोनदोंबा रुम सिङावनो हालायाखै रुम सिङावनो हाबनो हालिया मोनामब्रुजोबो नोङो गावनि गस्लाखौ बेबायदि दोनदोंबा आदा माने बे आब' सिया नुनानै लांबाय आरो नोंखौ सुना लाया होनना मिथिबाय गावनो गाज्रि गुज्रि गस्लाखौनो एसे गोबावसिम एसे सानसे सुनालासिनो बेबायदि दोनो मोनामसिनो। चिट खोथाया माबोरैबा जाबाय गाज्रि गुजिना आंनि बे गाज्रि जिफोरखौ सुनो लांबाय बियो मोनामब्रु है आरो दाखालि बे आं गगा मोननाया बे गामसाया बे गुंग्राय हुगारजोबनाय बेखौनो सुनो लांदों बियो। मालायबा मुगैयाखैबा मालाय मुगैयाबा नोंखौ मोजांसो माने मुगैयाखै आरो मालाय। थेवबो बियो दा मुगैनायसो मोनगोन नामा सुनो थांनाया नै मानो सुनो लांनो होनांगौ नोङो? जेबो नङा दे सुखायो गामियारि सिख्लासो जि सुना होनाय मानाय बेफोर सोलिखायो। जों बायदि बारहुंखा आदाया आब' दिसिया जि सुना होनो लांनायखाय मोजांसो मोनदों खोमा सिं माबा आदा आब' दिसिया जि सुनो मोजां मोनसैनो नोंहा मायबा गाज्रि गुज्रि आरो जि सुनो गोनां दंबावसैबा हैथां सुना होगोननो मालाय। बिदि बुंदों नामा नोंनि आब' दिसिया? औ आदा आब' दिसिया बेबायदिनो बुंदों मावथिखा नै आदा बारहुंखा बाजै लाबोब्लाथाय बेबायदि आब' दिसा बायदिनो बाजै लाबोलै मोजां जागोन आंहा खामानि मावनो। थोद जाम्बि। आदा बारहुंखाया आब' दिसानि बाथ्रा बुंबा माबोरैबा लाजिलायो माने लाजिलाय देखायलै। आं बांद्राय गोबाव बारहुंखा मोननि न'आव थानो हानाय नङा बिसिनि बिमाया सुखुवा होननानै बुंदों आरो बारा मोजां नङा होननानैबो बुंदों सिख्ला मानसि फैनो होआ आरो गोबां खोथा बुंदों। आं बिसिनि न'आव आंनि थाखाय नांज्लायनायसो जागोन आं बिसिनि न'आव माबार बिसिनि न'निफ्राय थांनो हानांगोन आरो ओरैनोबाबो गासैबो प्रब्लेमनि रोदा बिजौ पेकिं आंनो गोजा आंनो गावबा गावनि प्रब्लेमखौ आंनो बानायना लादों मालायनि न'आव दोननानै बेबायदि नांज्लाय खमज्लाय खालायनो हाया आं। आइखौबो गोसोखांसोदों बाबाखौबो गोसोखांदों बाबायाबा मा खबर बेमारफोरा एसे हामबायना हामाखैबा खेबसे थांनोसो लुगैदोंमोन आं न'आव नाथाय मा महर लाना मा मोखां लाना थांनो आं दा न'आव आरो गामियावनो मानसिफोरनो माबोरै महर होफैनो आङो मानसिफोराथ' बयबो आंखौ खारसनहैबाय होननासो मिथिबाय लासिंसिंनो खारसननानै फैफिनबाय खेबसे हाबा जास्रांनानै फैफिनबाय बेबायदि सानगोन आंखौ मानसिफोरा हाबा जानानै फैबाय हाबा जाखोन्दा अ हौवाबो गैला खाफालावबो सिन्दुर गैया अ खारसननाय माबा माबि बुंगोन ना मानसिफोरा हाबा जानायबाबो रागा जोंनानैबाबो थांनो हागौमोन दा आं हाबाबो जायाखै मानसिफोरा सानगोन खारसनखांनानै हौवानि न'आव थांदोंमोन माथो हर थाना फैबाय साननैसो थाना फैबाय बेसे गाज्रि खोथा सानगोन आंनि बागै हौवानि न'आव थाना फैबाय मा सानगोन गोबां खोथा दङ दा आङो मा होननानै न'खौ माने न'आव मा होनना थांनो आङो महर देखायहैनो थांला दे माब्लाबा लासैनो आइखौ फन खालायसिगोन आं खालि दा सानैसो गथ' मोनब्ला टिउसन लानानैनो सोलिना जाथ'नोसै बिसिनि न'आवबो दा बारा गोबाव थानो हानाय नङा बिमाया फैनो सिगांनो आङो माबार थांनांगोन बेनिफ्राय बिफा जेबो राहा गैया नामा आबा गुथारखौ अबाव दङ मोनथिनायनि एसेबां गोबाव जाबाय सान बारलांबाय जेबो खबर गैया गथ'नि एसेबाबोथ' मोनथिगोन ना हेड क्वार्टाराव बिसिनि मा जादों अबाव दं मायबाथ' मोनथिगोन ना गैयालै बिमा अबाव मा खबर मोननो अबे हेड क्वार्टाराव सोंहैनो दा जोंफोरो जेबोखौनो मोनथियाखै मा खालायनो आंबो हमनानो हायाखै गथ'खौ माबोरै मोनथिनो अबाव दङ अबाव गैया एटलिस्ट बिसोरबो न'नि मानसिफोरनोथ' खबर हरनांगौना बिसोरनि हेड क्वार्टारनिफ्राय अबाव थायो अबाव मायो मायबा मोनसेथ' खोन्थाहरनांगोन ना बिसोरथ' नाम्बार लायोना न'नि मानसिफोरनि उन्दुनो ओंखारा जानो लोंनो खुवाबा एसेबां सान बारलांबाय गथ'नि एसेबो खबरखौनो मोना माबायदि साख्रि मायबा मोनसेथ' मोनथिनांगौना अबाव मा थांदों बिसोरथ' बे मायबा मोनसे जुथआव थांबाबो अबेबा वाराव थांबाबो मालाय मोनथियो मायबा मोनसे खबर थायो जे मायबा जागासिनो दं मायबा सोलिगासिनो दं बिसोरनिलाय मा बेबायदि जेबो खबरखौनो होआ जेबोखौनो मोनथिया बेबायदिब्लालाय माबोरै जागोन बे मा खालायनो आरो बिनि थाखायनोथ' आं दा क'क्राझाराव थांनो नागिरदों र' मोनथिगौ न' बे मानसिया नों जे क'क्राझाराव थांनो नागिरदों मायबा खोन्थागोन न' बियो एसे बिदिनो आरो बिजों हेड अफिसनिफ्राय एसे कानेक्सन गोनां मानसि बेबायदि दङ सासे क'क्राझाराव बेखौनो थांनो सानदोंमोन आङो खर'खौबो गिथिंनाय मोनसिदों आं सान्दुङाबो बिराद गोसाथार प्रेसारसो उथिदों नामा आंनाबो एसे दे बांद्राय खर' सानाय मोनदोंब्लालाय होनबालाय दिनै सान्दुंफोराबो गोसाथार गाबोन थां होनब्लालाय
बिदि जानाय नङा बिमा दिनैनो थांनांगोन मालाय गिदिर मानसि दिनैनो लोगो मोनगोन होननानै बुंदों नालाय दिनैनो थांनांगोन नङाब्ला आरो उनाव थांब्ला बुंबा आंथ' लिंहरदोंमोन लोगो हमनो मानो फैयासै उनाव आरो लोगोसो मोननाय नङा आं खर' गिदिंब्लाबो साब्लाबो दिनैनो थांनांगोन हागोन नोङो थांनो होनबालाय आंबो थांफानो दे नाङा दे आं हारसिं थांगोन हागोन बिदिलाय आंना गेजेर गेजेर जाखायो नालाय जेबो नङा थांगोन आं हारसिं थांनो हागोन दे दे होमब्लालाय मोजाङै थां आरो फनफोरा चार्ज दंखायोना मोजाङै मबाइलफोरखौ लाखा मोजाङै दं र' दे आं थांसै बिमा होमबा थाथ' इसोरनाव आर'ज बि जाहाथे आंनि खामानिया साक्सेस जायो आं आबानि बागै माबा मोनसेबाबो मोनथिनो मोनो औ आंथ' खुलुमगासिनो आंनि फिसाखौ मोजाङै मोजाङै लाखिथों होननानै दे र' आइनि फन फैदों हेलौ औ आयै बुं औ आबा मोजाङै दंना गासैबो जों न'आव जेबो प्रब्लेमथ' जायाखै औ जेबो प्रब्लेम जायाखै मोजाङैनो दं सोरनि माथो खोनादों सोरबा दं नामा सोरबा फैदों नामा जोंहानाव माथो खोनादों सोरनि माथो रावबो नङा माबादो माबा माबानि पद्मानि मानो बिदि गाज्रिदों नोंलाय खमफि खमफि अबाव खमफि रायज्लायदोंखाय जेबो नङा दे आइ दोनथ' आं एसे बिजि दङ दे बे खामानियाबो पेन्डिंसो जागासिनो ओजोंबा न'खरखौ गारना फैनो बाखायो आङो मा जादों मा मादों सप्तासे थानायावनो आरो बांद्राय बावबायसो 15 डेसआनो थानांगौ जासिगोन खोमा आरो बे मोनसे खामानिया जायाबाथ' जानायबो नङा बाराबा दानसे थानांगौसो जासिगोन खोमा प्रब्लेमसो मोनबाय आङो न'खरखौबो ओजों गारना फैनानै माबोरैबा दङ मा खालाया फिसाला हारसिं सेंग्रा मानसि गिनायसो मोनो चल घुटने पे बैठ आंखें क्या दिखा रहे हो हैं आंखें क्या दिखा रहे हो आंखें फोड़ दूंगा समझा प्लीज आप भले हमें रख लो लेकिन सर को जाने दो प्लीज सर का हाल बहुत ही खराब है प्लीज सर को जाने दो चुप बिल्कुल चुप कब से बार बार करा रहे आंखें फोड़ दूंगा समझा घुटने पे देख घुटने पे सुना नहीं सरदार ने क्या बोला घुटने पे रहो सर आप जो बोलेंगे हम वही करेंगे लेकिन सर प्लीज पहले हमारे सर को जाने दो प्लीज साले कितनी बार बोलना पड़ेगा फेस पे नहीं खुसता क्या घुटने पे टिक फिर तेरा सर धर से अलग कर दूंगा मैं प्लीज मुझे जाने दो मैं मरना नहीं चाहता प्लीज मुझे जाने दो प्लीज हमने क्या बिगाड़ा है आपका प्लीज मुझे जाने दो प्लीज मुझे जाने दो अच्छा इसको तो मैं अभी निपटा के आता हूँ कब से रोया जा रहा है साला कुत्ता कमीना नहीं ऐसा कुछ मत करो मैं नहीं रहूंगा प्लीज मुझे कुछ मत करो मुझे मत मार दो मुझे मत मारो शेरा जल्दी आओ और इस बंदर कुत्ता कमीना को यहाँ से लेके जाओ नहीं मुझे मत मारो आप लोग को चाहिए क्या आप लोग हमें इस तरह से मार क्यों रहे हैं ये तुम लोग को इस जंगल में घुसने से पहले सोचना चाहिए था प्लीज आप इन लोगों को जाने दो अब आपको रखना है तो मुझे रख लो अब क्या करना है आप मेरे साथ करो इन लोगों को जाने दो प्लीज अरे ये तो बड़ा ही दयालु है अरे ए शेरा पहले इसको लेके जाओ ए सुअर की औलाद सुना नहीं क्या जल्दी आओ पहले इसको ही निपटा देते साला जिंदा कर दो इसको जिंदा हाँ इसको जिंदा ही कर दो साला वैसे भी तुम लोग को मरना तो है ही आज हो या कल तुम में से कोई भी हमारे हाथों से बच के नहीं जा सकता कुछ ही कर लो यहाँ से जिंदा तुम में से कोई बच के नहीं जा सकता मानो बिजि दं होनना फनखौ अबावबा थांगोन नामा नोङो बारहुंखा औ एसे थांनो दं र' बेनिफ्राय बारहुंखा रुमखौ नायगोन होनना बुंनाया मोनबाय नामा औ आं नायनो होदोंमोन र' सासे लोगोखौ फन खालायदोंमोन बियो आं नायहैगोन र' माबायदि रुमा मा अबाव थाजायोना थाजाया सिख्ला मानसि औ दे बरिसा जोंनाव थांनो होनना थांनो थांला नोंसानाव औ थांनोथ' लुबैदोंमोन आदा बारहुंखा आब'दिसा जोंनाव थांनानै फैनो दे जोंफोर सानैबो नंगौ माब्ला फैगोन
दे होनब्लालाय थां नोंसिनि गोसोसै बेनिफ्राय फैयाब्लाबो फन खालामना खिन्थाहर आंनो फैया होननानै नङाब्ला दा नोंबोथ' जोंहानाव थांथाराखै माथो खेबसे बेरायना फैनि आं थांथ'ला दे एसे खामानि दङ नोंसोर सानैबो थांनानै फै दे होमब्लालाय आंकोल अ डिम्पोलसो माथो रानि फै दे जिराय आंकोल आं बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैबाय प्रब्लेम मा प्रब्लेमाव गोग्लैखो आंकोल आंखौ बाबाया न'निफ्राय होखारहरबाय मा फंबाय भारतआ नोंखौ न'निफ्राय होखारहरबाय मानो मा बुंनो आंकोल बे हिन्जावा फैनायनिफ्राय आंखौ सैला बाबाया है भारतआ मोजां खामानि मावाखै दे हिन्जाव मोननायखाय बियो फिसाजोखौ बावगारबाय नामा बे सिख्ला हिन्जावखौ बेबायदि न'निफ्राय होखारहरनो मा मानसिलै बियो आंखौ फिसाजो बायदि मोनलानो थादो बियो माने आंखौ नायनोनो हाला मेगन थाइसेजोंबो आंखौ होखारबाय थायो न' माने मा बुंनो आरो दादि नों जोंनाव थाब्लासो मिन्थिगौमोन आं माबायदि थांनानै दंमोन आं माबोरै दंमोन आंखौ पापाया सैमानिख्रुइबो गाज्रि आखल देखायो आंखौ न'आवनो थानो होआखै आंखौ होखारहरदों बे हिन्जावनि खोथा खोनासंनानै माने ओरैबायदि खालायदों आं बिनि रावखौआनो नङा माने बा फिसाजोथ' गोजाननि खोथा माने जुनाद मासेजोंबो बेबायदि खालायबावा सैमाखौबो बेबायदि होखारबावा खोमा फिसिनाय मालिकफोरा आंखौ जेरैबायदि आंनि गावनि बिफायानो न'निफ्राय होखारहरदों आं दा मा खालायनो दादे भारतआ मोजां खालायासै खिन्थु हिन्जाव मोननानै बिना खर' मेलेमा गैया जाबाय नामा आंखौ गावसोरखौ बुथारगोन बायदि मोनो माने आं मालाय बुथारगोन बिसोरखौ आं मानो बुथारनो दे आंकोल आं दा मा खालायनो आंकोल अबाव थांनो आं मा खालायनो आं गावनि न'निफ्रायनो होखारजाबाय आं दंना रानि डिम्पोल आं दङ टेनसन लानाङा नोङो नोंखौ होखारहरदों बियो हिन्जावनि फिसाखौ होखारहरदों मा सानदों बियो बेबायदि जानो होआ आङो हिन्जाव लाबोदों होननानै बियो गावनि फिसाखौ होखारहरगोन नामा न'निफ्राय बे सिख्ला हिन्जावखौ अबाव थांगोन नोंलाय आरो बियो बावगारदों नामा बे दाना जुगा आगोलनि जुग दंला बे हौवासा गथ'आ फिसालाया जेसेबां बाहागो मोनो फिसाजो सासेयाबो बेसेबांनो एसेबांनो बाहागो मोनगोन धोन सम्पतिनि न'निफ्राय बियो दानि गोदान सरकारनि नियम खान्थिखा फिसाजो हिन्जावाबो मोनगोन दा होनब्ला दादि मा राहा लानो मा खालायनो हामगोन दादि खालायगोन मोनसे मोजां खामानिखौनो मावगोन जोंफोर थौ नोंसानि न'आव थौ बियो नोंखौ होखारदोंना दे होखारथों नोंबो बे न'खरनि धोन सम्पतिखौ समानैनो मोनगोन बिनिखायनो जोंफोर केस खालायगोन नोंनि पापाखौ केस औ केस खालायगोन फिसा हिन्जावखौ न'निफ्राय होखारहरदों धोन सम्पतिनिफ्राय आलादा खालायना होदों होननानै बेबायदि केस खालायबानो आरो माबा खालाय केसखौ धोन सम्पतियानो नोंनिखौ 50% लाहोगोन माने आं 50% लागोन बेखौ बुंदों नामा दादि औ नों 50% लागोन बिसोर मोजाङै होननायाव बुजियाखै दा जोङो होमबा आयेननि माबा लागोन सापर्ट लासिगोन आयेननि मदद लागोन जोंफोरो नोंखौ बेबायदि होखारनो गोनां बेहा मोन्थाय गैयाना नों बे न'खरनि फिसाजो बे हिन्जाव उन्दैनि खोथाखौ लानानै नोंजों बेबायदि खालायनो हायाना दा नोङो फिसाजो दा नों बुं नों केस खालायगोन ना खालाया नोंसा पापानि सायाव मा खालायनो आरो आंखौ उफाय गैया आं केस खालायगोन पापानि सायाव मानोना आं दुखुथ' मोनो आं गावनि बिफानि सायाव बेबायदि केस खालायनो गोसो गैया नाथाय आंनि न'खरखौ बे गाज्रि हिन्जावनि आखाइनिफ्राय बासायनो थाखाय आं केसखौ खालायनांगोन नङाबा बियो सानसे समाव पापाखौ होखारनानै गावनो राज खालायगोन बिदिनो सानखादों बियो एक्चुवेलि पापाखौ मोजां मोनखाया बियो धोन सम्पतिनि लबावनो फैखादोंमोन आरो बे सानसे समाव जेब्ला गावनि मुङाव जाजोबगोन धोन सम्पतिया बे पापाखौ होखारहरखागोन बियो आं मिथिगौ दे होनब्लालाय आङो नोंसोरनि न'नि लयारबो जाबाय बिनिखायनो आंनो नोंसा पापाखौ खेबसे बुंग्रोनोसै मा होनो बियो